त्रिपुरानि एक्स सीएम बिप्लब कुमार देब आचम सातामनि बागै सीएम याखाना नांखा कक्तमानि बिसिं साइमान मानि अमित शाह बिप्लब देब बाय मालायना मुचुं जागो हेने दिल्लीनि सिमि त्रिपुरा कल खाइमानि जेफ्रु बिप्लब अमित शाह बाय मालायना थांगो आफ्रो बो सीएम नो तंखो जेफ्रु अमित शाह कक्सुंगो आफ्रुनि सिमिनो चेंखा बिप्लब देबनि आचुक थाया खारमानि कक आचुक थाइतांगि याकारखा आबुनि सासिकां अकक बेलायनो साइमाना नांगो अमित शाह बाय बिप्लब देब तामकक सालायखा बरक मालाय मानि किसा जरानि ओलखेरा बीजेपी मंत्री अक्रा आचुक थाया कारिखा बिप्लब देब साकबाय थाना अकक शाखा आचुक थाया काना सिकां ब साहाते मुदी बरक खरकनि बायने कक सालायजाक ते डाइरेक्ट कक तनबलायो जतो सिजाक तंगो हिने तांगै आमति ख्लायजाखा आबो साइमाना सिकां डॉक्टर मानिक साहानि ककनो साइमान लायानो बनो ताबुक त्रिपुरानि मुख्यमंत्री चंजाखा डॉक्टर मानिक साहा बखरकसा बीजेपी नि नो आदं तंगमानि बनो मुख्यमंत्री चंगमानि हिनके बदलबिनि तंग कचांग तमुंनि बागि चंजागो हिनि साजाक तंगो मानिक साहा बखरकसा डॉक्टर तेबिनि तमुंग चामुंग बेलायनो कचांग हिनि साजागो मानिक साहा 2016 नो कांग्रेस याकारे बीजेपी ओ फाइका थांनाय बिसिदक रमिबो बीजेपी ओ नो तंग तंगो त्रिपुरा 25 बिसिरमि सीपीआईएम हाफां तंगमानि 2018 नो हिनके बीजेपी सीपीआईएम नो मेचेनि हास्टेओ कपला एंगै फाइमानि त्रिपुरा अबनो पुइला वाना जाकनाय कक खलायखा बीजेपी रो आबोनि यागोलो ताबुक चंगमारिनि 10 मान सकां अमित शाह बाय मोदी तांगै आमति खायखा आबो हिनके बिप्लब देब साकबाय थांनोदा सीएम बिप्लब कुमार देबनि सामुंग बाय बीजेपी बदल बेलायनो जलिमुंग बारि लायजा तै खरकनि आदं रखिनके बदलनो याकारि रेखा बदलनि आदं रखिनके बंनि बदलनो चाया चंगै साखा त्रिपुराओ मुंसा केरं रायदा करैते हास्ट्रिनि पुलिस रक बहायनो लकरकनि जोंजा सकमरि माइना हिनि साजाखा बदलनि गोबां आदं रकनो बार दिल्लीओ अकक्ति शाखा आबोनि यागोलो मोदी ते अमित शाह गुजरात उत्तराखंड ते कर्नाटक खाइजाक मानि अ फर्मुलानो नायतुखा सूत्रओ साजाखा त्रिपुरानि बीजेपीओ तामुंगै तं आबोनि जतकक मोदी ते अमित शाह नि रसगै तंगो आबोनि यागोलो मोदी साकबाय थानो अमित शाह बाय कक शाखा बदल पिरिं परे इंना सिकां थामक दिहनै ते सामुं काहामके खाया हिनके बदलनि बति ख्लायनाय ते आचुक थाइबरिया हिनि शाखा मोदी अमित शाह 24 आवर नि सिकां मुख्यमंत्री बिप्लब देबनो मालायना रिंखा आबोनि यागोलो शाह बिप्लबनो आचुक थाया कादिहिनि शाखा ते आबो हाइकेनो बीजेपी नि आदं बिप्लब देबो आचुक थाया कारिखा बिप्लब देब साकबाय थांनो शाखा बो मोदी बायबो कक सालाय जाखिनै ते शाह बाय मोदी खरकनिनो बना आचुक थाया कादिहिनि शाखा त्रिपुरानि बिसिङो मुख्यमंत्री नो केबेंनाय पार्टीनि बिसिङो ते फातारो काइनि फासिङो नो केबेंगै तंगो ठीक आबो हाइकेनो जे उत्तराखंड गुजरात कर्नाटक ओंमाहाय बदलते लुकुरकनि जलिमानो नना बागै अ काइथाम थायनो चंमारि गाना खेनो बीजेपी मुख्यमंत्री सलायरो आबोनि बागैनो लुकुरकनि बिसिङो जलिमानि कमरो ए आबोनि मानमारि मानखा बीजेपी रक चंमारिओ आबो हाय फर्मुला हाइकेनो बीजेपी रक आबो हाय मास्टर प्लान थुंगो बेबाग लुकुरकनो साइमानो ते कुबुनि हास्तेरि हाय त्रिपुरानि थंग्रंखे किसा जोदा त्रिपुरानि बेबाग तिप्रा सारक नायो तिप्रा सारकनि पाइपलाइननि बागै तंथक जाथक चीनी हाचीनि शासन फियाबा बांलादेशी रकनि बागै बेलायनो तंके शेप ते जिंजालो कलायजा त्रिपुरानि तिप्रा सारक ताबुक नायथै आबोनो बीजेपी नि मास्टर प्लान उत्तराखंड गुजरात ते कर्नाटकआव सामुं ओंमाहाय त्रिपुरा बोदा सामुंगो फुनां मानो मुख्यमंत्री सलाय बीजेपी रक त्रिपुरानि विधानसभानि चंमारिओ कप्लाय दे ओंनो ओंया नरक नंनि वान सुंमानो कमेन्ट बक्स सुइबो सावि मानो नायतंगि त्रिपुरी खरां।